नहीं दो। अच्छा जो स्टेज है उसके पास क्या देखिए नहीं एसपी तो नहीं है मैंने एसपी को देखा है यहाँ पे जागरा जागरा स्टेज के साइड में जागरा समोर बिस्कुट में जाओ के लिए मारो बिल्कुल हो जाओ यार क्यों पे आ जाओ यार नहीं है ओए Anak sudah सोलिगासिनो खामानिफोरा बेबायदि नङालै बेबायदि नङा हामा हामा मोजां फोरों मालायफोरा बेरायनो माबायदि खस्थ' मावनांगौ मोजां मोजां नायगोन र' हरसेयाव हरसेनि मावसै हरसेयाव सेयार खालामबावसै बै मोनसेया जा मोजां नुदों माबायदि मोनदों बेरायनानै जाथि बाहाया जोबोद मोजां मोनदों दे सेर सेर बिराद समायना मोजाङानो बै हाजो मोनसेयाव बेरायहैसै हाजोआव लायनानै गैया जोंना आबै माबा माइ सौनायाबो लायहोबाय आबै माइ सौनाया
ফুড প্লাগ আছে माने मन लाइट गैयाबो बोरै सिनायबावनो बै मा जाखोलै फंबाय ओइ गिदिरा बाइक सालायग्रा पसिबिलिटि हाउस माबा जिगाबजों बानायनाय गेजेराव मा दङ ओरैनो हाबनानै नायखोलाबाय मटका बायदि बाइक सालायग्रा बायदि मोनायाव बिराद सालायलै दालां बारलांसै हो दालां बारलांसै दालां बारनानै नायदां बिया जोंनो होनोसै लाइटखौ जानाया बे खाथियाव दं बे खाथियाव दङ दे बे लाइटजोंबासो मोजां नुगोन नैबे लाइटजोंबा साजायबावनांगौ दं गाबोनसिमाव जाहैगोन फ्लेश लाइटसो होनांसिगोन नामा नै बेनो दैजिं फेस्टिभेला औ औ औ मा होनदों थांसै र' जाजोबगोन मा जाखो मारै खालामो
Quay hết rồi. Ôi lên là ôi ôi. Cái gì cái đập lên cái